बिथाङा लिडारनि गुन गैया, बिथाङा खुनु पार्टीनि खुनु भेलु गैया, बिथाङा सासे फोथाय खेबस' लिडार, बिथाङा सासे लुबिया लिडार आरो बिथाङा सासे कन्ट्रेक्टर, बिथाङा सासे ठिकादार। राकेश ब्रह्मआ सासे काराप्टेड लिडार, सासे सेल्फिश लिडार, सासे थगायसुला लिडार रायजोफोर। दा बियो गावखौ ससियेल मिडियायाव बुङो दाउखा दन्दा आरोखि ना, साराय खिबु मोखां दाउखा दन्दा गावनो बुंनानै लाखायो आरोखि ना। दा बेबायदि बाथ्राखौ सोर बुंदों होनोब्ला बे आं बुंनाय नङा दै लोगोफोर, माने बियो बुंदों जाहैबाय, माने जोंहा ससियेल मिडियानि गेजेरजों समान बसुमतारीया गुवारै फोरमायनानै होफैदों आरोखि। दा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो होलांगासिनो दङ। बिथाङा माने बिबान नागारबाय आरोखि ना, राकेश ब्रह्मआ माने UPPL बिबानखौ नागारनानै बिथाङा दा माने ओरैनो दंथ'यो आरोखि ना। दा नांगालाव थांगोन ना BJPआव थांगोन बेखौ रावबो बुंनो हाया। दा बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय जाहाथे नोंथांमोनाबो मिथिनो हायो। आरो जुदि मिथियाखैब्ला, जेरावबो ससियेल मिडियायाव नुनो हायाखैमोनब्ला बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोखि ना। समान बसुमतारीया राकेशनि सायाव मा बुंदों, राकेश ब्रह्म UPPLखौ नागारनायनि सायाव बिथाङा मा बुंदों, आरो राकेश ब्रह्मआ हारिनि थाखाय मा मावदों आरो लिडार हिसाबै बिथांनि सिनायथिया मा, बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन आरोखि। ओमफ्राय आं बेखौल' खावलायबाय, माने नोंथांमोना फुल भिडिअ नायनोब्ला समान बसुमतारीनि चेनेलाव थांनानै नायगोन। दा समान बसुमतारीया राकेश ब्रह्मखौ, दाउखा दन्दा राकेश ब्रह्म बिथांखौहाय मा बुंदों, मा फोरमायदों, बे भिडिअनि गेजेरजों आं देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांदो, नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरोखि दै लोगोफोर। दा होमबा आं भिडिअखौ होलांसै। रायजोफोर, राकेश ब्रह्म पार्टी एंगारनायाव जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि UPPL हान्जानि रायजो राजाफ्रा गोबाङा शक जादों आरो गोबाङा साननांगौ गोनां जादों, नङा होनब्ला? जायनि जाहोनाव आङो बिथांखौ दाउखा होननानै रायदोंमोन आरो गोबां मानसिफ्रा आंखौ नेगेटिभ कमेन्ट खालामदों, नोंथाङालाय बेसेबां गुफुर होननानै। जे आङो गोसोम गुफुरनि बाथ्रा बुङाखै, जायनि जाहोनाव बिथाङा गावनो राकेश दाउखा बुंनानै लायो आरो समायथे बिथाङा गा गा होननानै गाबनानैबो दिन्थियो जे आंबो गोसोम बिथाङाबो गोसोम, जोङो बिदा फंबाय जानो समायो। दिनै बिथाङा इलेक्सननि सिगां सिगां जिबायदि रल लाबोबाय, जिबायदि नेरेटिभ लानानै बिथाङा खामानि मावबोबाय, दिनै सोलो सासा सासे बारित जाय BTC फालथाय गोबां बिथांजों इउथ आरो लाइमोनफ्रा खारफादोंमोन, बिथांजों खामानि मावफादोंमोन, बिथांनि बाथ्राफोरखौ खोनासंदोंमोन, बिथांखौ मोजां मोनदोंमोन, बिथांनि खोथा मथे सोलिदोंमोन। दिनै सेन्ट्रेल इउथ गांखं बिथांनि दैदेननायाव दिनै बिथाङा पार्टीखौ माब्रैहाय साडेनलि नागारखो, जों बेहायसो शक जादों, नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? दिनै बिथाङा बै खैफोदनि समाव डेफिनेटलि गावनि सेल्फिश लिडारनि आखुखौ दिन्थिनाय जादों, जायनि जाहोनाव समान बसुमतारीयाबो सासे CWCनि मेम्बारमोन, जायनि जाहोनाव बिथांखौ आं बुंनांगौ गोनां बाध्य जे बिथाङा पार्टी एंगारनायनि सिगां मानि थाखाय सेन्ट्रेल इउथआव मानो बिथाङा मोनसे केबिनेट मिटिं लानो हायाखै? पार्टी गारनायनि सिगां बिथाङा मानि थाखाय सेन्ट्रेल इउथआव मोनसे केबिनेट मिटिं लानानै मानो फोरमायाखै? गावनि सुबिदा उसुबिदा बाथ्राफोरखौ मानि थाखाय बिथाङा फोरमायाखै, मानि थाखाय खोन्थायाखै? जायनि जाहोनाव जों दिनै बुंनांगौ बाध्य बिथाङा लिडारनि गुन गैया, बिथाङा खुनु पार्टीनि खुनु भेलु गैया, बिथाङा सासे फोथाय खेबस' लिडार, बिथाङा सासे लुबिया लिडार आरो बिथाङा सासे कन्ट्रेक्टर, बिथाङा सासे ठिकादार। बिथांनि दारै रावबो थांनाङा रायजोफोर, खारन बिथाङा पार्टीखौ नाया, बिथाङा गावनि स्वार्थखौ लानानैल' सानग्रा। गोबां मानसिफ्रा बुंदों बिथाङा
खौथि खौथि स्किमनि फैसा मोननांगौ दं होननानै बिल मोननांगौ दं होननानै बे नङाबो जानो हागौ आरो गोबां मानसिफ्रा बुंदों बिथाङा माबा मोनसे उसुबिदानि खारनाव पार्टिखौ एंगारदों जिनो हक पार्टी एंगारनायनि सिगां बिथाङा सेन्ट्रेल इउथआव मोनसे केबिनेट मिटिं लानानै गावनि सुबिदा उसुबिदा बाथ्राफोरखौ फोरमायनांगौमोन जायनि जाहोनाव जों दिनै बिथांखौ सोंखारिनांगौ जादों बिथाङा बिजेपियाव थाङो ना बिपिएफआव थाङो ना कंग्रेसआव थाङो ना गोदान पार्टी दायो जोंहा बेजों खुनु फाजानाय गैया जोंहा बेजों खुनु लेनदेन गैया आरो बिथांनि साननाय मथे जायफोर लिडारफ्रा सोलियो जे बिथांमोना ओंखारलांनो हागोन बाखि जों गासै इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनग्रा सापर्टार आरो इउपिपिएल हान्जाखौ बयबो गोसो गोरबोजों मोजां मोनग्रा बैफोरखौ आं खावलायदों जे बिथांनि दारै बिथांनि थ्रुयै माब्लाबो दाथां जोंनि पार्टिया माबा मोनसे सलिउसन जागोन आरो मोजां मोनसे सम फैगोन मानसिनि जिउआव जेननाय देरहानाया थायो थिग बेबादिनो पार्टियावबो जेननाय देरहानाया थाखायो स' जोंनि गासै इउपिपिएल हान्जानि सापर्टार आरो गासै रायजो राजाफोरखौ आं खावलायो राकेश ब्रह्म बिथाङा थांबायब्ला जोंहा बेखौ बुंनांगौ गैलिया आरो जों बयबो मोजाङैनो मोजां थागोन आरो जों बयबो इउपिपिएलखौ खौसे लाबोफिनगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव जोङो देरहासार जागोन आरो जों रावबो नेगेटिभ साननाङा जों पजिटिभ सानबाय था जोंबो सानसे देरहागोन जोंबो सानसे जाफुंगोन आरो समान बसुमतारीया माब्लाबाबो इउपिपिएल गारनानै थांनाय नङा रायजोफोर बेखौसो आं खावलायदों गोजोन्थों